खुलुमबाय लोगोफोर माने मागोनि सानथाम सिगांनो आं न'आव फैदोंमोन खिन्थु माने न'आव उसुबिदानि थाखाय माने फिथा सावनाय जायाखैमोन ओमफ्राय दिनैसो माने सावनो थाखाय एसे लाहार फाहार खालामदों बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो नै माने ग्राइन्डाराव होख्लायनोसै सेरेने होननानै जोंहा बिथांजोआ pita jagan nama pita on gunde sesamairon na sesamairon nam ta sigum na nhỏ mande kuliah ini bulu dania bulu नै दायो नालेंखरखौ माने एवबाय माने एवगोनल' माने रं होआलासे एवगोन डाइरेक्ट फिथा जागोन नामा नोंबो फिथा जागोन ना इटा जागोन नामा जब रेलगाड़ी खारो आरो मोना दाबे दखना पिरिक फरायनाय हरो guru mitai udah mana sampai tasik mana Nia pita जानो जमगासिनो दङ इसुङाव नंगौ नामा जों pita जागोन दे मादे pita जागोन दे मादे wow गाइखेरनि गुदुं सा ओमफ्राय हुगुमा फिथा गोदान स्टाइलनि आगोलनि फिथाफोरा बिराद गिदिर जायोमोन ना दानिया फिसा जालांबाय ना गथ'आ नोंबो ताताय जागोन ताताय फिथाखौ जानोसै hello guys pita दै नै public sidi kulite pita pita खौबो जाबाय ना